Hello friends, welcome to back my YouTube channel. Kulumbai lwgwpwr nwngtangmwn gaswikwobw angni NB vlogging YouTube channel आव फिन खेनसेबाव बरायहरबावबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै आङो काटा नेमखि बानायनो नागिरदों न'आवहायनो, बेनिखायनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आं माबोरैहाय बानायो काटा नेमखिखौ आरो मा मा होनानै बानायो। बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो अननानै भिडिअखौ। बिदिब्ला जागायजेननोसै। नै दायो आङो मैदाखौ लाग्रोनोसै। काटा नेमखि बानायनो थाखाय बेयो मैदा। नै आं दिनै बारा बुरजा बानाया, एसेल' बानायगोन। बांद्राय गोबाव एसेल' जानाय नालाय बेनो गोबाव जाजायो, ओमफ्राय बांद्राय गोबावद्रायबा बार हाबनानै गुरै जायो, गेस्रेम जाया, बेखायनो आङो एसेल' बानायगोन। ओमफ्राय नैबेयो आजवाइन एसे होनोसै, ओमफ्राय नैबेयो बेकिं सदा, ओमफ्राय बेकिं सदा नङाबाबो कुकिं सदाबानो जायो, कुकिं सदायाबो होजायो, जेबो नङा बेयो। ओमफ्राय जोंना दा बेकिं सदा दङ नालाय दा आङो बेखौ एसे होनोसै। बेखौबो बांद्राय होनाङा, एसेल' होनांगौ, ओरैनो गेस्रेम जानायनि थाखायल'। नै आं बेसे होगोन, एकदम खम होथारगोन, एसेल'। बेयो बिराद गोबाब जायो, एसेयानो नाङा। ओमफ्राय नै संख्रिबो एसे होनोसै टेस्टनि थाखाय। संख्रिखौबो एसेल' होनांगौ, ओरैनो टेस्टनि थाखाय। ओमफ्राय आङो दा बेखौ दैजों माबाग्रोनोसै, आटाखौ नानानै लाग्रोनोसै दैजों। फार्स्टआव आङो दैखौ एसे होनानै नाग्रोगोन। बेखौ बांद्राय गुरै नानो नाङा, एसे मिडियाम, एसे राफोदफोर नानानै लानांगौ बेखौ। नै बेयो जाबाय, आङो मैदाखौ नाखांबाय। नै बेबायदि बिदि नै बांद्राय गोराद्रायबो नङा, गुरैद्रायबो नङा, नै बिदि आङो मिडियामनि नानानै लाबाय। ओमफ्राय आं बेखौ 5 मिनिटसो खोबनानै दोनथ'नोसै। नै बेखौ आङो दा खोबनानै दोनथ'नोसै 5 मिनिट, ओमफ्राय 5 मिनिटनि उनावहाय बेखौ बानायनोसै। 5 मिनिट जानानै नै मैदायाबो बिराद मोजां जाबाय, एसे गुरैसिन जानानै थाबावबाय। ओमफ्राय आं दा बेखौ बानायनोसै, नोंथांमोनहा नायलांबाय थादो बोरै बानायो। बेखौ आं दा बिदि गल बानायनानै लानोसै, ओमफ्राय बेखौ गल बानायनोसै। गल जालायबाबो जायो, बिदि मैदासोखा नालाय बेयो गल जाखाया। आटाबादेन गल जायो, ओमफ्राय बे मैदाबाथाय गल जाखाया। ओरैनो आङो बिदिनो माबाबाय, जायखिया बेखौहाय बांद्राय गोबाद्राय आरो बांद्राय रोजाद्रायबो नानो नाङा, बांद्राय रोजाद्राय जायोबा बेयो गेस्रेम जानाय नङा। ओमफ्राय बांद्राय गोबाद्रायबाबो बांद्राय मोजां जाया, बेखायनो मिडियामनि बिदि नानानै लादो। नैबे जिङाव एसे रोजाबाव। ओमफ्राय बेखौ हानानै लानोसै, बेबायदि हानांगौ। नै हानाया आंनाबो बांद्राय मोजां जाया, आङो हानाय सिस्टेमखौ बांद्राय रोङा, ओमफ्राय थेवबाबो जायो आरो। न'आव जानायसोखा नालाय जेबो नङा, जाजायो। नै आं दा बिदि हानानै लाबाय। बेखौ आङो बांद्राय गोलावबो बानायाखै, बांद्राय गुसुंद्रायबो नङा, मिडियाम साइज। नोंथांमोनाबो नोंथांमोननि गोसो बायदि हानो हागोन। बे हानायाव एसे सोरबा गुसुंखौ मोजां मोनोबा गुसुं, ओमफ्राय सोरबा एसे गोलावखौ मोजां मोनोबा एसे गोलाव
खालामनो हागोन। ओमफ्राय दा आंनि हिसाब बायदि बेखौ हानानै लाबाय। नै आं बेबायदि हानानै लाबाय, मोननै बानायग्रोबाय आङो। ओमफ्राय थावाबो दुंबाय, आङो दा होनोसै थावाव। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। नै थावाबो दुंबाय, ओमफ्राय नै होबाय, बिदिनो होजोबनोसै। गेसखौ बांद्राय फास्ट होनो नाङा लोगोफोर, नङाबा बियो खामो। मिडियाम फार्स्टआवहाय थावखौ गुदुं खालामग्रोदो, बेनि उनावहाय गेसखौ स्ल' मिडियामाव दोननानै बेखौ मोनहोनांगौ। नङाबा बे सायावल' खामनानै सिङावहाय गेस्रेम जायाबो जानो हागौ। बेखायनो बेखौ मिडियाम फ्लेमाव मोनहोनांगौ आरो। दा नै होजोबनोसै मोननैखौबो। नै दा आङो बेखौ स्ल' फ्लेमाव फोमोननोसै। नै स्ल'आव होदों आङो। बेखौ आं गासिखौबो गल नानानै बेखौ हानानै लाजोबनोसै। नै आङो बेखौ बिदि नानानै लाजोब्बाय गल गल, ओमफ्राय हानोसै। नै आङो बेबायदि हानानै लाजोब्बाय। बांद्राय बाजारनि बायदि जाद्रायासै हानाया, माने बारा रोंखायाबो नालाय। जा रोङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय। ओमफ्राय नै बियो फार्स्ट होजेननाया मोननोसै, मोनहांबाय। एसे पिंक कालारनि गोमो जाहांबाय, मोनबाय। जा साफा नुखादों नै लोगोफोर, बिराद गोथाव जाखायो। आंथ' जा गोथाव मोनखायो, जाबाय थाखायोबो आङो सानफ्रामबो बेलासियाव साहाफोरजों। नै लोगोफोर, आङो दा बेखौ एवखांजोब्बाय। नै माबायदि जादों, नै नोंथांमोनहा माबायदि मोनदों, मोजां जादोंना जायाखै अननानै कमेन्टआव खोन्थाहर। ओमफ्राय आङो दा बेखौ गुसु जाहोनानै बयामाव सोनानै दोनसै। नै बेहाय सोनानै दोनगोन आं। नै बेबो रेडिखा। दा बेखौ गुसु जाहोनोसै। बिराद गुदुं बियो। नै ओमफ्राय गेस्रेम जाखादों, नोंथांमोनहा नायनो हागोन। नै र' मोनसे देखायनो, आवस गुदुंथार। नैबे गुसु जाबाय। नै बिराद गेस्रेम। नै ओरैबायदि गेस्रेम, ओरैबायदि गोथाव लोगोफोर। नोंथांमोनहाबो बानायनानै जानाय। इजिथार, गोरलैसो, जेबो खस्थ'बो नाङा, जेबो नाङा, गोरलैसो। र' मोनसे जानाय नायनां। नाइस। थेंक इउ लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बेनोमोन दिनैनि आंनि भिडिअआ। बाय।